खुलुमबाय बयनिसिमबो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो। बे भिडिअ जाबाय आं दाखालिनो हाबा हिन्जाव गोदान लायनायनि भिडिअ होखादोंमोन। दा हिन्जाव गोदानखौ नेक्स्ट दिनाखन फुंनि 6टा बाजिसोआव मोनफैनानै दा जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बयबो हिन्जाव गोदानखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दङ। खिन्थु आं भिडिअखौ बारा मोजाङै लानो हायाखै, माने आंबो बैराथि थादोंमोन नालाय भिडिअखौ बेलेगासो लादोंमोन। आं भिडिअखौ आपल'ड होआ होननानै सानदोंमोन, अब्लाबो दा होनोसै। ओरैनोथ' भिडिअ लानाया 1 माससो जाबाय हाबाया। बिदिब्ला जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो नायलांबाय थादो। अननानै लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिबा नायलांबाय थादो।
दिनै गोथार दिनै समबार साननि दिनै 2020 दा जोंना हाबानि नियमा जोब्बाय दा लाइ मैगं थाइगं हाबा ओंखाम संनो रेडि जाबाय रायजोफ्रा बिदिब्ला जों दा न'आव थांनानै दसे रेस्ट खालामहैनोसै रेस्ट खालामनानै दा 3थासोबा माने एसे देलायनानै हाबायाव फैफिननोसै बिदिब्ला नायबाय थादो नै मादैया जोंना हिन्जाव गोदान दोनफैग्राफोरखौ जाहोनो थाखाय बिराद बेदर एवगासिनो दङ बिदिबा नायलांबाय थादो दा जोङो एसे देलायनानै फैफिनबाय हाबा जानो लोगोफोरबो दङ बिदिबा नायलांबाय थादो ना हाबा जाग्राखानो हाबा जानो ओंखारदों एसे गामियाव बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं दिनै एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय